Mabayo, mana mereka? Mana? Kami nama? Kami. Kalau kami sih lebih. Mau sini. Kalau baik mudah mantap apa ini yang na? Ayo, kakak sudah dah. Bau kungri ini feeling gaya lancar na tu. Subscribe to my channel for more videos. Dah pergi sahabat kan macam pergi kerja ni sahabat lekar kasih macam tu. Ngerti bukan kita? Mau bilang. Lama pergi kerja tu. Yes, asli sama kita direct tu yo, zaprau. Ini mana mana? Raya thali bagan, boy bagan. Thali bagan, bukan bagan. Tong. Ini sahabat bagan, mana yang tu? So, final जों दा जायगाखौ मोनफैयो आरो ना. So, भिडिअखौ एसे स्टार्ट खालामनोसै आरो ना. तो गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आंनि टिउसनाव बरायनाय जाबाय. So, नोंथांमोना इन्टारेस्टेड आं भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम. दिनै जों हाजोआव गोखा गोखै जानो थाखाय मैगं खानो फैदों आरो ना. जे हाजो गाखोलांसिनो जों दा नायलांबाय थादो. ओमफ्राय खाथियावनो एसे साहा बागान दं, बिराद साफा बरिया. ओइ लोगो सासे मोनहैबाय. गोजौआव दावखोलांसै आरो ना जों दा नायलांबाय थादो नोंथांमोना. जोंना बिथाङा जाथ्रायबाय. मा बुस्थु थायो? Mabayo, mana mereka? Mana? Kami nama? Kami, Pala kami je lebih. Mau sini. Itu mana? Taso sun gendang, taso bilang. अरे कहना क्या चाहते हो? Ngali. Maba bila, mama. Dah udah komen aku nih sini kada kemana? Mana? Second time, mulai baju nabi tengah. Itu mana? Mencari. Itu mana tuh ya? Mincina pura komen aku ntar banja berna, zonto mincale. Zondo first time, verso first time video tuh. Extra kita butuh nanggung nih, maba. Itu ke sahabat lainnya mana mana? Bemar azar zana ya. Bemar azar zana nabung darna. Abi abu mana? Zondo para mincila na. Kedua nih frame bung naik ketana ada na. Frame zondo khana fitur zondo khabetan sih, nalar mata deng sama na. Zondo mincila. Mincina pura komen aku ntar udar na. Mantap aja na sih, zondo para mincibanga. जों जायखिया बुथुमनो हरदोंना जों सानसे बुथुम फैदों आरो ना ओमफ्राय लोगोफोर फैगोन होनदोंमोन ओमफ्राय लोगोफ्रा दाबो मोनफैयाखै फैगोन होनदोंमोन नेबाय थादों इसोरो नेबाय थाबा ओमफ्राय फैयाखै इसोरो ओमफ्राय अखाबो हाहां जानायखाय जों अखा गैयियावनो थाब फैनानै खाना फैदों आरो जों थार्ड टाइम दिंखिया सोरबा खाफैयो मानदों बिराद मानसि दिंखिया खाफैदों खोमा नुयो खानाय माबा गोजासिन दं इदिखौनो लायो बै माथो हाग्रा बंग्रा जाबाबो थैयानो माथो फाग्ला हाग्रा बंग्राखौ लाजायोनो मैफोरखौ दा खाजासिनो आरो दैनि जिरा बोहैनाय ओमफ्राय ओरैजाय बारलांनानै दिंखिया खानि रं दिंखिया खानि ओमफ्राय मा होनो गोदोनि बर' फिल्मनि सामब्राम देवनि बायदि साथा लाना फैदों आरोना अखानि थाखाय सेफटि पास नालाय अखाबो हानांगौ ओंखायनो सामब्राम देवनि बायदि नै ओरैजाय आलायलांसै बिखुङाव बड़ा हरामी हो बेटा ओमफ्राय होनोसै आरो दिंखिया खानाया Sorting kalai, kakak mai, omprai ni nadung ni, bisa sini kita, bisa nadung ni. Ada nuntamuna ni, zoomnya beri gak kaki kanan jalan jadi komen aku ntar dulu. Ada nuntamun ke angin kesukaan bentar pokoknya simpel, bisa aku tadi kamar belum ke zakir bayar nah. Terkelamber nazeng, hasil singok, geri kakak langsih, man ke langsih hasil guzok. Hagra za phagla sih. Ayo. Gili balu, mabi dong napa bra? Terus. Gili माथो खाथंना बुस्थुआनो गैया नैफोर खादो बिलाइफोरखौ. बिलाइ माने खाग्रा बुस्थुआनो मोनसे बुस्थु. बेखौ मा होनो? बे दालाय गोखै दे जायो दे. नि बिजौ लैयो. मोस्रोम फिथाइ ना मा होनो? नांगौ माने. बावखुंग्रि गाखोनो हाला नैयानो जों बावखुंग्रि हाजो गाखोनोसै आरो ना बावखुंग्रि नामाव सिमोनसापुरि सानजारि नोगोराव हाजो गाखोनोसै आरो जोंहा बावखुंग्रि गाखोहैनो हाला नालाय जों दा नै हाजोआव गाखोगासिनो आरो दा बावखुंग्रिनि फिलिं गैया लानोसै आरो ना जोङो गोजानद्राय नालाय थांनोबो हायाखै माने समा मिलायहैया जोंना बैसागु बरायनाय दं नालाय बैसागु बरायनाय दं नालाय जोंना समा मिलायहैया माने ओंखायनो जोङो सिमोनसापुरि जोंनि सानजारि नोगोराव हाजोआव जों गाखोबाय बावखुंग्रि गाखोनायनि फिलिं गैया लानोसै आरो ना जोङो
स' नायलांबाय थादो नोंथांमोना केरेला बिजौ साइज नायो मा बिथिया मा बुङो मिथिया नै ओमफ्राय नैयो थाराय दंफां ना मा होनो थाराय बिबारखौ बिबार बिबारखौ नांगौ ओमफ्राय बेखौ मोसौनि दुरुं फाननायाव बेखौ होफायो आरो ना बेखौ नांगौ नै बिबारखौ जायो दाना थाराय गोरलैखौबो होयो ओमफ्राय बिबारखौबो होखानांगौ माने ना मोनबा होयो मोनाबाथ' जेबो नङा नांगौ माने जानला मोनला मोननो नागिरा इखो नै जोंनिखौ मेरला मोनोलै हाजो बेरायथिंलागासिनो मैगं खाथिं ओमफ्राय नै मेन बुस्थुआ नैबे माबा अदाल बिजौ आरो ना नांगौ माने बे बिजौ गोरलैखौ फिथाइ थायो दाना बियो थ' जोंना मैगं खारायानो बिथाङासो आंथ' जास्ट लोगोआव फैफानाय बायदिसो आरो ना नांगौ बेबोथ' बारा गैयालै बेयाव बै माबा आरो खिफि बेन्दों ना मा होनोलै इखो मोनामसोयोना मोनामोलै एकदम खिफिनाय एकदम आखायाव माबानानै सिफ्लेनानैसो फोनना लाबाय एकदम माने खिफिनाय मोनामखायो माने सोरबा बेलेग होनो बेलेग जायगायाव बेलेग होनो आरो ना जोंनियाव खिफि बेन्दों होनो आरो ना नोंथांमोन गैया बारा गैया बेयाव ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थानि आं नै एकदम जाथावना फिथाइ थायना दं नै एकदमबारे जाथावना माने दुमब्रु दंफां होनो इखो दुमब्रु फिथाइ दा गाहाय मोनगासिनो थागोन औ नै दहाय फिथाइ खोन्थादों ना नैनि बिजौ दुमब्रु फिथाइनि बे बोख्लायजागोन दां नैबेबो जोंना फैलाय र' बिराद मोजां जायो बिजौआ ना बिजौखौ नांगौ आरो जों दा फैयै थाखोसे हाजोआव मोनफैयो आरो ना थाखोसे हाजो बारबाय ओमफ्राय जों ओरैजाय हाबलांनो मोनो ओमफ्राय थाखोसे दंबावो गोजौ ओमफ्राय जों दा थाखोसे हाजोखौ मोनबाय आरो गाखो नै खान्थाला फिथाइ ख्रि थाइसोना दं थाराय ओमफ्राय आंना नैहाय औवा जोर हाबबाय आरो ना आथिङाव आथिं ओंखारलायबाय थाराय दानगासिनो ini maksud budi ke zaino ah? Budi ini mana gerlik karena. Ganda kono nggak kintu deh lego ber. Tarap bisa saya ganda kono nggak? Kepsen dan sekolah. Kayak ayo iskap saja. Deh, try kalau nih. Mana talin मैखुन मोनैनि दुखुआव दंफां दानफाय खालामबाय ओमफ्राय फाला ओमफ्राय दंफांखौ दानफायनानै इ सिंनि मादाखौ जिरसिनो आरो जों दा मादाखौ लांसै आरो जोंनिफ्राय berapa pala terlalu sih nak kita nggak kau kau ye kalau besi harus begini dah mau namain arna mau nalagar sedang dah berarti bisa saya urus skala nanya nak tinggal kasih berarti anggar mau nalagar itu ini tato cinta kasih deh so जों बे थाखोआव नागिरखांबाय ओमफ्राय जों दा ओंखारलांसै आरोना लामाखौ नायदो खिन्थु मबाइलाव एकदम माबा नुदों आरोना एकदम प्लेनसो नुदों ओमफ्राय ओरैबायदि गोथौ ग्रं थार एकदम माने ओमफ्राय बेलेग मोनसे हाजोआव गाखोनोसै आरोना गुबुन मोनसेयाव ओरैबाय नायदो लामाया ओरैबायदि बारनाथाय गाहाय मोनहैखागोन डाइरेक्ट नै स' ओंखारलांसै आरोना नै मानबायनासो थानांगोन फाग्लासो आयु जास्ट नेखादों Oi, ro. एकदम फ्ले आयु ओइ गोलैबाय
र' फिस्लाथारलै सासेया थाबायबोगासिनो दङ नै बोरैबा गोलैनांगौबाथाय एकदम माने हान्थुफ्रा दुलुन दुखागोन आरो ना बे अन्थाइबो दंबावो गिदिर नामा दं आरो अखा हानायजों ओरैबायदि फिस्ला जादों गिदिर नामा आरो सेन्देलसो गानना फैदों ना जुथा गानबा सिगां अखा हाबाय दंना एसे फिस्ला जादों इयो सेन्देलसो गानना फैदों आरो जुथा गानना फैदोंना ओइ लासै लासै फाइनालि गाहाय मोनबाय आरो ना ओंखारबोनो हाबाय ओरै थांनांगौ जेन तेनसो ओंखारबोनो हादों स' फाइनालि गाबोन फैबाय बिराद मेंबाय ओमफ्राय ओंखारबोनो बिराद मोनदों गाखोनायावथ' बिराद मेंखादों ओमफ्राय गारिया ओरैजायसो दं ओमफ्राय ओरैजाय सानै मानसि खागासिनो आरो ना ओरैजाय जों ओमफ्राय ओरैजाय सिगाङाव ओरैजाय आफांखै मोनबाय ओमफ्राय जों दा दावखोफिनसै ओरैजाय अबस्था नै उपाय गैला सिजोब्बाय ओमफ्राय ससे गोजान फैनानै जों दा नैहाय जारिखांदो आरो ना ओरैजाय जारिखांदो जारिया ओमफ्राय जों गाखोनाया जानो बेमोन आरो ना नै बेनिफ्राय ओरैजाय गाखोनानै ओरैजाय थांनानै ओरैजाय ओंखारदो आरो ना जों ओरैजाय नै ससेयाव ओंखारनानै ओमफ्राय बाइकखौ ससे दोननानै फैनानै ओमफ्राय दा इथिं फैबाय ओमफ्राय नैहाय जारिखादो आरो ओमफ्राय जों दा ओरैजाय नुहुरदों ना ओरैजाय थांबावगोन आरो जों स' नायलांबाय थादों नोंथांमोना स' दहायना पार्ट 1 मोन ना नै दा पार्ट 2 हाजोआव मोनफैलायबाय आरो जों दा पार्ट 2 हाजोआव गाखोलायनोसैलाय पार्ट 1 आव थांखाबाय दा पार्ट 2 फैलायबाय एबारसो मेना फैसिगोन आरो ना मेना एबारसो जासिगोन फिस्लायदो आंनाथ' सेन्देला बिराद फिस्लाखा जेन तेन गाबथा गाबथासो थाबायलागासिनो आयौ गोलैबाय मेंदो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो हाजो गाखोदोंमोन ना बिराद गोबाव जाबायमोन हाजो गाखोदोंमोन बे बुस्थुआ खुंखा नैसो बैसागोनि मेन माबाया खुंखा होनो बेखौ जायोबा बैसागोनि गोखा गोखै जानायनि नियमानो जाया माने ना बे गैयाबानो जाया माने बे दा एसेबाबो थाथारनांगोन आरो ना बेयो थानांगोन बियो बिलाइ गांसेबाबो बेखौनो नागिरबोखादों जोङो आसा आरो नै मोनसे बेखौ पाक्कम होनना बुङो पाक्कम ओमफ्राय नैयो खुंखा बेखौ नांथारगौ आरो ना स' सान्थि मेना ओंखायनो दहायनो जों बेखौ होनदोंमोन ना बेखौ बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनबाय आरो ना जों हाजो इथिं नागिरबाय ओइ मोनसेयाव नागिरदोंमोन पार्ट 1 आव इहो गैया ओमफ्राय नैबे पार्ट 2 होबाय आरो ना नामखौ बे पार्ट 2 हाजोआव फैनासो मोनबाय आरो ना ओजों नागिरनाया ओजों खाखांजोब्बाय मानसिफोरा जों गैयामोन आरो ओमफ्राय नैहाय दा मोनफैबाय आरो जोङो स' नैयो हासिब आरो ना जों दे न' माबायोना न' सिबोना ओमफ्राय नै बेनो आरो ना बेखौनो बानायो आरो ना हासिब फुल जारु हासिब होननाया बेनो आरो बे दंफाङानो बिदि आरो ओरै गोजौआव दावखोबावलायनि बिराद मेंबाय मेंनाया आधा आधि मोनफैबाय ओइ नैनिफ्राय आधा आधिनिफ्राय ओमफ्राय जों दा आरो दावखोबावनोसै आरो ना बिराद फाग्ला लामाया जार्मन मोनलायबाय जार्मन मद' लानोसै इयावनो ओमफ्राय बारिफोराव मोनो आरो इखौ होमबाबो लाखानोसै नागिरबाय थाला माने गाबोन मोनखाबाय नालाय जगार खालामजोबखानाय मोजां जायो नङा होमबा औ थ' हाजोआव मैगं नांनाया गोरलैनो आरो ना खस्थ' गाइसमोन इयो मोखोना बिलाइ आरो ना बेखौ गाबोन दिनाव मोसौ बुनायाव बाहायगोन आरो ना बेखौ मोसौ फोथार लांनायाव बिदि बुज्रावो आरो ना मोसौ मोदोमाव ओमफ्राय आरो मोनसे दंफां दंबावो बेखौ मोनबा खोन्थागोन नोंथांमोननो मोसौ बुग्रा दंफां दिगलति ना मा होनो दिगलति दं ओमफ्राय आरो बांग्रिखब बेखौ नङाबा आरो नैबे मोखोना बिलाइखौ बाहायो आरो ना मानसिफोरा मोनथाम दं आरो मोनथामाव जायखिजाया मोनसे बाहायो आरो ना बहाबा जायगायाव आरो दिगलतिफोरखौ मोना आरो बहाबा जायगायाव बांग्रिखबखौ मोना आरो बेखौथ' मोखोना बिलाइखौथ' जेराव मोनो आरो ना ओंखायनो मानसिफोरा बेखौ होयो दा नै सापात गेजेर गेजेर हाबलाङो आरो ना बे बेफोर सापात गोजा आरो ना ओमफ्राय कलम होआखै नालाय ओंखायनो दंफांफोरा बारा मोजां जायाखै ओमफ्राय बेखौ नै बेखौ मा होनोमोनलाय बेयो माबा होनोलै एम्बु फान्थाव ना मा होनो फान्थावा ओमफ्राय सुवा नै ओरैजाय बिलाइनि ओरैजायबो दं नै ओरैजायबो दं ओमफ्राय नै ओरैजाय सिङावबो दं ओरैबायदि फाग्ला
थाइन लानोसैब्रा थाइथाम सिङावबो बिलाइनि सायावबो सिङाव दं माने सुआ ओरैबायदि डेन्जार खानाया माथो लेवा बिजौ लेवा बिजौ ना ओमफ्राय बेखौथ' इदि खानाय नालाय एसे दानस्रांनानै खानोसै आरोना फिथाइखौ बिराद डेन्जार सु गोजा डेन्जार सु दं नै भांक' लाइट गोखा भांक' लाइट आरोना इयो ओमफ्राय बिफाङाबो सेम ओमफ्राय भांक'आ मोनसे सु थागोन टाइपनि बिलाइयाव जाग्राना इ थाया ओमफ्राय नै इहे सु दं आरोना पुरा मैसुं ना मा होनोमोनलाय मैसुं ना मा होनो ओमफ्राय नै बिफाङा मैसुं ना मैखुन बिफाङा मैखुनथ' जानाय नङा मैसुं जागोन मैसुं जाबा स' मनाया जों फिसाथार लाबोबायना मनाया नै फुल जाफ्रामबायानो ओमफ्राय दाइनिस खानानै थांबावनोसै आरोना जों माबाजों एन्जर ना ओइ माजों जायोमोनलाय नै बेखौ अन्थाइ बाजाब होनो बांसिनानो बेखौ एम्बु एन्जर मैसो बेदर बेफोरजों गोथाव जायो आरोना खुसियाफोरजोंबो संदां माथो अन्थाइ बाजाब होनो सोर मा अबे जायगायाव मा होनो जोंथ' मिथिला जोंनियाव अन्थाइ बाजाब होनो आरोना नैखौ जों बुंबाय आरो दै बिराद बरिया मोदोमखायो जोंनाव होननायखौ जों बुंबाय सेना मजा फैखादो अन्थाइ बाजाब होननायखौ जोंनाव नोंसिनाव मा होनो मिथिया जोंना बिथाङा मैगं नागिरै स' गाइस नै आं बेखौ मोनाबाथाय सान्ति मोना गोसोआ नागिरनो फैबा बोसोराव जोङो 13 एप्रिलावल' फैयो नालाय बावगारो माने बहा थायो खिन्थु जों लांफैबाय थायो नालाय गोसोआव थायो होमबाबो अबे जराव दं आन्दायो आरोना खिन्थु नैखौ माबा होनो आरो पाकम गोखा बेयो नोंसोर जाफेरगोन बेखौ मिथिया खिन्थु बे पाकम आरोना आरो मेन खोथाया जाहैबाय जेने तेनेसो खादो आरो आं दै नै बुस्थु मा होनो नोंसोर खमा बिलाइ ना मा होनो बेखौ एसे नांगौ आं जेने तेनेसो खादो माने ना आखायाव ओरैबायदि आं बेलेगाव लाना फैदो नै इयो माने सिगां फैग्रोबाय ओंखायनो आं बेखौ माने नागिरथारना लाबोदों माने ना बेखौ मोनाबा सान्ति मोना नै माने बिराद बेलेग बुस्थु बियो दै बिराद माने रोंबासो रोंबाय रोङाबा खिन्थु मोनफ्लांगोन आरो स' नै ओरैजाय मानामुनि खागासिनो आरोना गेदेरबो दं फिसाबो दं मानामुनिया ओमफ्राय जों खाखांनानै ओमफ्राय ससे थांबावनानै मोनसे बुस्थु लाबोनो दङ मा लानो दं संफ्रें बिजौ बोग्रि बिजौ ओमफ्राय बेखौ लानानै स' जों न'आव थांसिगोन आरोना ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखौनो दोनथ'नोसै स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' दिनै भिडिअखौ बेखौनो दोनथ'नोसै बाय बाय नोंथांमोन फाग्ला